लोगोफोर आवा मोनसे खोन्थानो आङो बेनि फाखाखै आं बुंबाय माने आङो दब्रा बुट दानानै जादोंमोन बेबायदियावनो दब्रा माने दानायनिफ्राय बुटसो दादों माने फोलोमनायनि थाखाय आंनि बिराद जादोंमोन माने इयो लोमजादों माने खर' खस्थियाव हाबनानै खाथिंना दङ माने बेखौनो बुंबाय माने बयबो बेबायदिखौ आङो बुंबानो लानांगौ बिराद रागा जोंनो जादों लोगोफोर जोंनि बुंबाय दा आबौआ लोमजाना दङ खाबानो हाथाराखै माने आथिङा माबायदि जादोंमोन गोजांना मानसिया मावना दङ माने मावना रोजादोंमोन माने जों बुजिनो मिथिदों आं खिनि बोरै मोनदोंमोन बा इयावनो आंथ' बुंनो हायाखै थाखाय आंनि बारा मोननायखौ बिराद खस्थ' मोनदों माने बायदि दानानै मन्दिरावनो खुलुमनानै बेमार जाफिनबाय माने बेयावनो मानसिया मा जाना दङ मिथिदों आंनि बेयावनो खामानिखौ सोलाबनो जानो हागौ नोंनि थाखाय बेरावबा बावनो हानाय सिगां आं मोजां मोननानै बुंदोंमोन बेनो बाख्राखौ बुजिबानो लानांगौ थब्रा मोनदोंमोन दानाया बेनो आङो बाख्राखौ बुंबाय माने बेनि थाखाय आंनि बारा मोननाया बिराद थब्रा मोनदोंमोन माने बेमार जादोंमोन मानसिया बेमार जाना दंमोन दायजि दाबाय थानाया बायदियाव बुथो खुलुमनानै साहा लोंना बुदि दानानै बेमार जाफिनबाय बेयावनो बाहागोआव खनथाम लानो लोगोफोर नोंनि बिथिं बाहागोआव खोनासं बाहागोआव आंनि बुंबाय माने बेयावनो बिदलखौ बिराद सामफ्रामबो नायना लानो होदोंमोन आं मा बुंदों मिथिद' नोंगौ दागा आंनि थाखाय बारा मोननायनि सिगां अराल खम लादोंमोन बुटसो दाबाखानाया दब्रा जादों मानो बेयावनो खुलुमनायखौ बाथौनि बुट दाबाय खानाया दब्रा जादोंमोन बेयावनो देखायनो थाखाय आंनि बेबायदि खामानिखौ सोलाबनानै जानो हागौ फैसा खाग्राया बाथौनि खुलुमनायनि गेजेराव दानानै दब्रा जादोंमोन बेयावनो आखाइयाव दानि जायगायाव ओंख्रि खालामना जाखाय खुलुमनायनि दब्राखौ जानानै बिदिनो जिनार जादों माने बेखौ जाबाय खाना होननानै आं बेबायदि खालामनायनि थाखाय आं जेरावबो मोजां मोननायखौ बेखौ बुंबाय माने आंखौ बेयावनो बावगारनायनि सिगाङाव लानानै सिगां मोनदों दब्रा जादोंमोन बुट जाबाय खानायखौ बिदलखौ मायबा मोनसे जाय खालामदोंमोन ना बेखौनो बुटसो दाबाखानानै दब्रा जादों मानो बेखौ नायबाय मानो सानफ्रामबो बेखौनो बेनो बै बेमारसो जाना दंमोन मा बुंदों मिथिद' बैयावनो बावगारना लादोंमोन बेयाव लासै लादोंबो बुंबाय बेदि खालामना मानसिफोरा दब्रा जादों माने बुट जाबाखानाय खुलुमनायनि थाखाय आंनि बायदियावनो खनसेफोरसो लोगोफोर नायदों माने दानाङा होनदोंमोन आं ओंखायनो बुंदों माने फाख्राखौ बुजिबाबो लानांगौ बेबायदि गाङोबा बायदि दानाङा होननानै बुंदों नोंगौ लोगोफोर आंनि जायगाखौ आं बारा मोनाखै मिथिबाय बायदि आं दायजिखौ बुटजोंनो दानानै दब्रा जादोंमोन माने आंखौ बुंदों माने बेबायदिखौ खालामनो हायाखै आं बाख्रा बुंबाय माने ओंखायनो बेखौ बेयावनो बावगारनायखौ लादों बा बायदिखौ जानाङा होननानै बुंदों मानो मिथिबाय